जों देग्लायनि बोसोराव जाहाथे जोङो मोजाङै मोजां सोरखिलांनो हायो, दावराव गैया दावसि गैया, देग्लायनि गोदान बोसोराव रंजा बाजायै बारहोनो हायो, दा बेखौ आं लुबैयो आरो। हेलौ रायजोफोर, खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे RBTC चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर, आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै, आरो लोगोसे गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननो गोदान बोसोरनि हामलायथि आरो गोथार आंनि गोसोनि मोजां मोननाय आरो अननायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे RBTC चेनेलावहाय फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबावनाय जाबाय रायजोफोर। थ' रायजोफोर, जोंहा दा बोसोर गोदाननि जोंनि गामियावहाय जोंनि बाथौ थानसालियावहाय बा मन्दिरावहाय जोंहा दिनै आर'ज गाबनाय हाबाफारि दं 1 थारिखआवहाय। दा बिनिखायनो जोंनि रायजो राजाफोरा दा फैगासिनो दङ, आरो आर'ज गाबनाया दा दसे समनि उनावनो जागायसिगोन। बे जाबाय जोंनि गामिनि भिउ, आरो बै जे नोंथांमोना नुदों बियो जाबाय जोंनि बाथौ थानसालि। दा बे थानसालियावहायनो जोंनि साफ्रोमबो गामियारिफोरा आर'ज गाबगोन बोसोर गोदाननि, जाहाथे फैबाय थानाय बे बोसोर गोदाननि समफोरा माने मोजाङै मोजां जोंनि थाखाय मोजां गाहाम मोनसे लाबोनो हायो आरोखि। देहानियानो जा बा गावबागाव मोनसे साननायनि माबाफोरानो जा, गासैबो बेखौ माखासे जाफुंनायनि थाखाय आर'ज गाबगोन आरोखि रायजोफोर। थ' बेनो रायजोफोर, नोंथांमोननो आङो सिंनि भिउखौ दिन्थिलांगोन। बे जोंनि मन्दिर सिंनि भिउ, बाहायनो जिरायनानै आर'ज गाबगोन। दा बाहाय जोंहा माखासे गावबागाव गोसोनि साननायफोरखौ बुंलायनानै खुलुमगासिनो दङ। दा बावैसो दसे समनि उनावनो माने जोंहा आर'जआ जागायसिगोन। दे आदा, नों बोसोर गोदाननि देग्लायनि बोसोर गोदानाव मा जेन'बा बुंनो लुबैयो, बा जोंहा बोसोर गोदानाव जे मोनसे गामियारि हिसाबै इसोरखौ फुजिखांनायनि उनावसो जे जोङो बैसागु माबाखौ मानियो, दा बिनि सायाव नों मा बुंनो लुबैयो? दा जों देग्लायनि बोसोराव जाहाथे जोङो मोजाङै मोजां सोरखिलांनो हायो, दावराव गैया दावसि गैया, देग्लायनि गोदान बोसोराव रंजा बाजायै बारहोनो हायो, दा बेखौ आं लुबैयो आरो। बिनिफ्राय ओरैनोथ' बाहाय दिनै हौवा हिन्जाव गासैबो गामिनियानो फैजोबनानै आर'ज गाबगोन मन्दिरावहाय, नङा होमबा? दा बे मन्दिराव फैनानै आर'ज गाबनायनि उद्देश्यआ बेनो जानो हागौ जे नोंसिना माने इसोरखौ खुलुमखांनानै जाहाथे बयबो बैसागुआवहाय रंजा बाजायैनो बिदाय हरनो हायो, ना मारै? बिदि नङा होमबा? दा जों बेखौनो माबा खालामनाय जाहैबाय, जाहाथे जों गावजों गाव अनलायनाय, मानिलायनाय, सिबिलायनाय, बेफोरखौ लानानै जों रंजा बाजा देग्लायनि बोसोरखौ बारहोगोन आरो। दा बाव फुजा होखांनानै मन्दिराव हाबखांनायनि उनावहाय जे ओंखारलांगोन, बेनि उनावहाय गामियाव रंजानाय माबा मोनसे हाबाफारि लागोन नामा? लानायाथ' लागोन जाहैबाय, बिदिनो ज' रंजा बाजा बैसागु हिसाबै फालिगोन। गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बैसागु, दाबो फालिलांगोन रंजा बाजायै। दा साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बैसागु फोरबोनि सायावहाय मा खावलायनो लुबैयो आदाया? बैसागु फोरबोनि सायावहाय जोंथ' रंजा बाजा मोजां रोखोमै रंजा बाजायै बारहोजानो लुबैयो, जाहाथे गावजों गाव नांलाय खमलाय गैया, बुलाय सोलाय गैया, अनलायनायनि गेजेरजों मोजाङै बारहोहरनाय, जाहाथे बर'नि नेम निथि बायदियै माबा हारिमु हिसाबै जों बेखौ लांफानाय आरो।